दिनैनि प्रेस मिट होनायनि जाहोनावहाय जों सिगाङाव गासैखौबो रंजालि बैसागुनि थाखाय जोंनि निस्मा हालामनि रायजो राजाफोरखौ अन्नाय आरो सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जायो। आंजों लोगोआव दं दिनै प्रेस मिट लानायावहाय बिथां चेयारमेन, बिथाङा उगुरिनिनो, बेजों लोगोसे जोंनि इयुथनिफ्राय दङ आं सासे आफादगिरि निस्मा इयुथ ब्लकनि। दा आं निस्मा हालामखौ खावलायग्रोयो ना, फैगौ बिसायख'थिनि थाखाय जाहाथे ना क'क्राझार लकसभा 1 आसामावहाय ट्रेक्टराव सहि होनो थाखाय गासैखौबो खावलायो। मानो होनोब्ला जों माने 10 बोसोरसो जोंनि ना जायगाखौ खोमानानै लाबायमोन, बेखौ जों मोनफिननो थांगासिनो दं। मानो होनोब्ला बे समावहाय दा जोंनि बर' बिमानि फिसा सासेयानो जोंनि बर'आनो जानो थांगासिनो। जाहाथे गासैबो निस्मा हालाम बा बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ आं ट्रेक्टराव सहि ट्रेक्टरावहाय होनानैहाय माने जाहाथे क'क्राझार लकसभा सिटखौ देरहाहोनो थाखाय खावलायनाय जायो। मेन जाहोना जाहैबाय दिनैनि जों बे प्रेस मिट लानाया जाहैबाय, फार्स्ट अफ अल आं मोनसे बेखौ बुंग्रोनो सानो, दानि दा सरकार सोलिबाय थानाय जोंनि प्रमद बर'नि लिडारशिपआव इउपिपिएल पार्टी, जायखौ जों मिथियो इउपिपिएलआ मोनसे बेवहाय गासैबो हारि माहारिनि लिडारफोर बा नेतृत्व लानानै दं। बेवहाय खुनु माबा जाथि गथ' बा अनलि बर' बा अनलि नेपालि बिदि गैया, गासैखौबो माने खौसेथि लाबोगासिनो दं। बे खौसेथिजोंनो जोंनि बिटिआर हालामा जौगागासिनो दं आरो बुहुत फ्लेगशिप प्रग्रामफोर जोंनि प्रमद बर' बिथाङा लागासिनो। जेरै बुंनो थाङोब्ला जोंना नै बिसाय अनसाय बिथांखि दं, आलारि सोरां दं ना। आलारि सोराङा स्किमा जाहैबाय मोनसे मन्दिरनि बा गिर्जानि डेभेलपमेन्टनि थाखाय। बेफोरबायदि मोजां मोजां खामानि बिथिंजों थांगासिनो दं। बेल' नङा, स्पर्टसनि लेभेलाव जों नायनो हायो, स्पर्टसनि लेभेल, बेनि उनाव जों नायनो हायो मोनसे आजिखालि बड'फा सुपार 50 जानानै दं, जाय स्किमा दिनै सासे गोरिब न'खरनाव सहैनानै दं। बेफोरबायदि मोजां मोजां स्किम लानानैहाय जोंनि बिटिआर सरखारखौहाय प्रमद बर' सारा माने दैदेनगासिनो दं। नाथाय जों बिपिएफनि साइडआव नुयोब्ला बै समनिफ्राय नायोबा बिसोरो मोनसे स्किम, मोनसे मिसन लानानै मोनसेबो स्किम बानायनो हायाखै जोंनि एरियायाव। बेनिखायनो आं सानो एबार लकसभा इलेक्सन क'क्राझार जिथु जानो थांगासिनो दं ना, गासैबो जोंनि निस्मा हालामनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनानै जाहाथे जोंनि जयन्त सार जा सिटिं एमएलए खौहाय देरहाहोनो थाखाय खावलायनाय जायो। दा मेन प्रेस मिटनि ओंथिया जाहैबाय, दाथ' जोंना एमसिएलए, सिटिं एमसिएलए बिथां जेम्स बसुमतारी दं। बिथांनि जों दा सम मोनसे क्लु मोनदों। क्लु मोननायनि जाहोना जाहैबाय बिथाङा मोनसे भुवा प्रसार बा नंखाय रावैहाय दा राजनितिनि गावगानि राजनितिनि लाबा लाबनि थाखाय जोंनि जाम्बा जाम्बि बर' माहारिखौ थगायगासिनो दं, स्पेसियेलि इन माबा निस्मा हालामावहाय। बियो माबायदि होयो, जोंनाव प्रुफ दंजोबो। बेनि थाखायनो जों प्रेस मिटखौ लानाय जादों। बिसोरो माने मोनसे रिलिजनाखौ मोनसे वेपन, माने हाथियार बुङो ना, गावनि लाबानो मोनसे गावनि रिलिजन बा खृष्टान रिलिजनखौ मोनसे हाथियार बायदि बाहायनानै दे जाम्बा जाम्बिखौ बुरखायगासिनो। बे नंखाय। बेफोरबायदि राजनितिखौ जोङो समाजाव लाबोनो नाङा। मानो होनोब्ला जों बै समनिफ्रायनो ना खावनै खावथाम जाना फैखाबाय। बिथांखौ जों खावलायो जाहाथे धोरोमनि राजनिति लानानैहाय ससाइटियाव गुलुं गुजुं खालामनो नाङा। मानो होनब्ला मोनसे बे पलिटिकेल पार्टिसो आरो धोरोम होनोबा गासैहाबो मोनथाय दं। नङा दे बेवहाय इउपिपिएल पार्टि जालोबा मोनसे जों खोनानाय बायदिब्ला इउपिपिएल पार्टि जायोब्ला मोनसे खृष्टान धोरोमा माबा बाथौ गायनांगौनो, जों बेखौ खोनादों। बे जोंनि प्रुफ दं। माने जोंबो ओरैबायदि बिनि सारिगिदिंनो जों मानसि फाथायनाय दं। बिथाङाथ' जेबो मिथिया, खिन्थु जोंनाव इनफरमेसन फैजोबो। आरो हिन्दु बा ब्रह्म बा बाथौ समाजनियाव थांनानै बुंहैयो बिथाङा, माने इउपिपिएल पार्टिजों बिजेपिया दान्दैसेल' होननानैहाय फैलानो जों बोखारजोबगोन। बेफोरबायदि राजनिति गाज्रि गेलेनानै दं। जाहाथे बिथाङा मोनसे लिमिटआव थानानै पलिटिक्सखौ गेलेयो, बेखौनो जों खावलायो। बिदि नङा, राजनितियाबो मोनसे माने बखिनो हायो गभर्नमेन्ट, रुलिं गभर्नमेन्टखौ हायोब्ला, खिन्थु बे रिलिजननि खेथ्रआव बखिनो हाया। माने खामानि दामानिखौ लानानै बखिनो हायो, खिन्थु बे रिलिजननि खेथ्रखौ जों माने पलिटिक्सआव सोनो नाङा, बेखौनो खावलायो। आरो जों बुंबावनो हायो जेम्स बिथांखौ, जेम्स बिथाङाथ' बै समावहाय कन्नल खुन्दुं बा साथा होनानै राजनितियाव गेलेनानै देरहाहोदों, नंगौना नङा? देरहाना फैदों। आरो दा जाबाय बै राजनितियाथ' पाब्लिकफ्रा आवेर जाजोब्बाय। दाना मा बिथाङा राजनिति गेलेबावखौ मोनसे रिलिजनखौ लानानै दे माने बिपिएफआवहाय सोनो हास्थायगासिनो दं। आं रायजो राजाखौ खावलायो जाहाथे थ' माने बिपिएफ पार्टियाथ' बुंगासिनोमोन, माने इउपिपिएल सरकार जायोबा गासैबो माने माबा। हिन्दु नै बेफोरबायदि खालामनानै प्रसार खालामगासिनो दंमोन। नाथाय खोथाया जाहैदों, जेब्लानाखि बै समावनो बिथांमोना मिथिखायो, माने दिल्लीसिम मोनसे इसोर नटिस फाथायहरदों हाग्रामा बिथाङानो, हाग्रामा बिथां माने जेम्सआबो दंफायो, बेखौ जों मिथिनो मोनो। मोनसे नटिसाव बुंदों, माने बिटिआर हालामाव प्रमद बर'आ माने गासैखौबो खृष्टान बानायनायसै होननानैहाय। बेफोरबायदि माने नटिसखौ बिसोरसो हरदों। अब्ला बेखौ बिसोरखौ हरदोंब्ला, जेरैहाय बिसोरो दा जेम्स बिथाङा बोरै इउपिपिएल फैयोब्ला हिन्दु नै बेफोरबायदि धोरोमखौ लानो होननानै फोसावगासिनो दं। बे एकदमबारे बिसिनि राजनितिया माने गाज्रि रोखोम, माने समाजाव जेंना लाबोयो। आरो बुंनो थाङो जों बुहुत स्किमफोर, जेरै आलारि सोरांखौ उगुरि प्राइमारियाव जों बुंनो हायो। दा उगुरियाव जों प्रेस मिट लागासिनो दं। बेनिखायनो बेयाव पालासगुरि आदिबासि दं, बहुद 2 लाख हरबाय गिर्जा मोनसे फोथांनो थाखाय, आरसि गिर्जा। आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन गिर्जा निस्मा हालामाव दङ, जेरै बै खुंख्राजरा साइडजोंबो दङ, साहा जोंनि ओरै मालिबिथा साइड नै बेफोरजोंबो होगासिनो दं 2 लाख थाखा मोनसे। माने जोंनि इउपिपिएला जाहैबाय मोनसे धोरोम नै बेखौहाय फोथांना लाखिनो थाखायसो खामानि मावगासिनो दं। बिसोरो उल्था माने मोनसे इन्जेकसनसो सोना होगासिनो दं, जास्ट गाव गावसिनि राजनितिनि लाबालाब बा गाव गावनि अन देरहानायनि थाखाय गावनि धोरोमखौ मोनसे वेपन बा हाथियार बानायगासिनो दं। बेथ' समाजाव एक्सेप्टेबोल नङा। बे बियन्ड पलिटिकेल थाङो। पलिटिक्स गेलेनोबा मोजां मोनसे सिस्टेमजों गेलेनांगौ। बे अभार जादों आरोखि। जों डेभेलपमेन्टनि खेथ्रआवबो नायनो हायो। डेभेलपमेन्टनि खेथ्रआव मा मा जागासिनो दं होनोबा, मोनसे उदाहरन हिसाबै जों मोनसे लानो हायो। जोंनाव अरुनदय, अनसाय बिथांखि, माबा आलारि सोरां, बेफोरखौ लानानै जों हिन्दु खृष्टान होननानै रावबो बासिया। चेयारमेनफ्रा जोंना बिथांमोना सोंहैनो हागोन, आलारि सोरांखौ बा अनसाय बिथांखिखौ बा बेलेग बेलेग स्किमफोरखौ अनलि ना खृष्टानाल' मोनो ना सोरबा बाथौ धोरोम ना ब्रह्म, गासैनोबो जों होजोबगासिनो दं। ओरैबायदि राजनिति गेलेबाय थायो बिसोरो। माने इउपिपिएल सरकार थाबाय थाला, खृष्टाना खारनाङाइसिनो मानायसिनो, बेफोरखौहाय सोना होबाय थायो। आरो डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बुङोब्ला जोंनाथ' निस्मायाव अनलि जों माने डेभेलपमेन्ट बुंनो थाङोब्ला अनलि जों लामा लुनाय बेखौबो बुंनो थाङा। एभ्रि सेक्टर, जेरै हिउमान रिसर्स डेभेलपमेन्ट जानानै दं जोंनाव। सोलोंनाय बुंनो थाङोब्ला मैयासो नै रिजाल्ट ओंखारदों, मोनसे परिस्थिथि मोनसे चिराङाव मोनसे फार्स्ट पजिसन डिस्ट्रिक्टआव मोनगासिनो, माने हल आसामाव मोनगासिनो। बेफोरनो मोनसे परिस्थिथि सोलायनायखौ जों बुंनो हायो आरोखि। आरो सान्थिनि खेथ्रआवथ' जों बुंनो थाङा आरो माने बुहुद जों सान्थियाव फैगासिनो दं। लासै लासैयै जोंनि निस्मा हालामनि जेंनाफ्रा सुस्र'लांजागोन इउपिपिएलनि थ्रुयैहाय, बेखौ जों फोथायनाय दं। निफ्रायनो इउपिपिएलावनो दंखायोमोन। दंनाय समावहाय बिसोरो, आं बेयाव थाबाय थानाय समावहाय बिसोरो आंजों लोगो लादों, सानफ्रामबो लोगो लायो बिपिएफनि मानसिफ्रा। आरो बिपिएफनि मानसिफ्रा लोगो लानानै आंखौ बुङो, "नों खृष्टान जानानै नों दाबो बुजिया नामा?" नैबे रावखौ बाहायदों आरोखि। "नों खृष्टान जानानै दाबो नों माबाखौ बुजिया नामा?" होननानै। ओमफ्राय दा बिदि होननायाव मा मा जादों, खृष्टाना खृष्टानै दं, बिदि होनदोंमोन आरोखि आङो। ओमफ्राय नङा, जाय मानसिया इउपिपिएलाव थागोन, दा प्रमद बर'आ जोंखौ माबायावसो हिन्दुआवसो लांजोबसिगोन। हाब, बेबादिथ' जानाय नङालै होननानै आङो नैबे समावहायनो बिसोर बिपिएफनि माबा मानसिफोरजों थांफानानै माबा लाहैदोंमोन आरोखि, आङो जयेन लाहैदोंमोन आं। ओमफ्राय दा आङो फैफिनबाय। बिदिनो सानसेल' थानानै अखानायैनो आं लाफिनदों जयेन। आंनि बि बुंनांगौआ बेल'खा। माने नंगौ नामा सानदोंमोन खोमा? औ, नंगौ नंदोंमोन आङो। माने दाथ' मिथिबाय आं, बुजिबाय। दाथ' डाइरेक्ट नङा, मिसलिया मिसलिया रावसो बियो, बे नङा आरोखि। दा बेखायनो दा आं फैफिनबायबो, बुजिबायबो, मोनथिबायबो, नङा आरोखि। माने दा राजनितिकनि गेलेनायाव बिसोरो फानदायनानैसो मानसिखौ बुथुमदोंमोन। दा आं बिदि साननानै दं आरोखि। सासे खृष्टियानारि जानानैथ' सरखारनिफ्राय जेबो उसुबिदा मोनाखै आदैया? ओहो। माबाफोर उसुबिदा मोनदों? माबाफोर उसुबिदा मोनदों दानि सरखारनिफ्राय? ए, दाथ' आं उसुबिदा मोना, बेखौ आं मोना आरोखि। माने बे थगायनानै लांनायावसो आं उसुबिदा मोनदोंमोन आरोखि। औ, नोंजों सोरबाफोर लांफादों नामा सोरखौबा? जों थांदों, आंनि फिसाला थांदों, आंनि बिजामादै थांदों। बेनिफ्राय दा ओरैहाय उन 18 जन थांदों जोङो। 18 जन थांनाया फैफिनजोब्बाय दा। BPL आव फैफिनजोब्बाय? औ, फैफिनजोब्बाय दा। गासिबो खृष्टियानारिमोन? औ, खृष्टान गोजामोन। दा फैफिनबाय आरोखि।